जोङो दायो बालाजी मन्दिराव मोनफैलायबाय फाइनालि थांखो नङा नि नुदोंना नै सासेया एकदम सिगां जयानो माबायदि मानसिलै बे गिनो रोङै गिथारालै बे मानसिया आसुरितसो दा मानसि गैथ'वा जोङो दायो मोनफैबाय 2टा बेसेबां जाखोथाय टाइमखौ नायनो र' बेसेबां बाजियाव मोनफैखो माने बालाजी मन्दिरनि माबाखौबो एसे खोन्थालांसै आङो बे जाहैबाय 2:47 2:47 जों मोनफैबाय आरो एसेनिफ्राय डाइरेक्ट ओरैजाय एसे खोन्थालांसै जायगाफोरखौहाय बे जाहैबाय गारि पार्किं आरो ओरै गारि दोनजोब्बाय नुदोंना जायगाफोरखौ साफा नुदों आरो क्लिननो ओरैजाय मन्दिरारिबो दङ जोंहाथ' रानिया हनै ओइ नै बेयावबो माबा खामानि मावबाय दं आं दहायो जा नैबे गारि सालायनायखौ एसे खोन्थानो होन्दोंमोन ना गोदान लारो फैलायबाय बे जाहैबाय जोंहा जोंनि मिमांनिनो बियो दै सोरबाफ्रा नुबायबाथ' सिनायगोन जानांगौ बे जाहैबाय बेयावनो थायो गुवाहाटियावनो ओरै नारांगि होननाय जायगाखै थायो आंनि मिथिनायाव आरो दा गावनाव एसे सोंना लाबावगोन आङो ओमफ्राय जोङो दानि जुरतआव माने सिरियाखानायाव थांबाय जोङो दसे बेरायबाय जा खिन्थिनाय बेखौबो एसे खोन्थाबाय नोंथांमोना जुदि सोरबाफ्रा नायदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो ओमफ्राय दायो जोङो सिरियाखानानिफ्राय फैफिनबाय जोङो दायो थांगोन ओरैजाय बालाजी मन्दिर बिथाङा जाहैबाय एकदम बिनि रेलखौ खोन्थासै आरो आङो बे जाहैबाय जोंहा बगामाव हालामनि नोलोबारि पन्सायतथ' गोलैया बिसिना जरामपुर पन्सायत गोलैयो जरामपुर पन्सायतनि सिङाव थानाय खायजामाथि होननानै बुङोमोन आरो दायो आं खायजामाथि गामिनिबो माखासे सिगाङाव भिडिअ बानायखांबाय बिथांमोना गामिया अलरेडि डेट माने गोमाबाय आरो सेरखाय बेरखाय जाजोब्बाय दैनि थाखाय बिसोर गामिनि थाखायबो आं मोनसे समाव भिडिअ बानायखादोंमोन फ्राय मानसिया मिथिबाय जानांगौ दायो बिथांनि न'आ जाहैबाय जरामपुर एकदम सेराव आरो बिथाङा बेयाव माने खै बोसोर जाफैगोन आरो बेयाव माने 13 बोसोर रानिं आदसा 13 बोसोर रानिं जाबायनो ओमफ्राय दायो माने बियो गावनि पार्सनेल गारि दै सोरबाफ्रा जुदि गुवाहाटियाव फैयोब्ला बिथांखौ कन्टेक्ट नाम्बारखौ आंनाव कन्टेक्ट खालामबाबो मोनगोन बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ आंनाव कन्टेक्ट खालामबाबो मोनगोन जुदि सोरबाफ्रा जुदि फैयोबा नों जेरावखि थाङा आरो नों गुवाहाटियावनो फै गुवाहाटियावनो एकदम खना खनला बेरायनो थाखाय बा अबा नों शिलं बेरायहैनाय बा अबा नों माबा मोनसे जायगायाव थांनाय बिथांखौनो लाना थां बिथाङा माने सोब जायगायाव नोंखौ लानानै दिन्थिजोबनो हागोन आरो ओंखायनो आंबो माने बिथांनि फन नाम्बार थाखानायखाय आं बिथांखौ डाइरेक्टलि फन खालामबाय नङाबाथ' बेलेगखौबोथ' जेनेबा गारियाथ' मोनो एभेलेबेल अब्लाबो होननाय मोनसे खोथा थायो आरो गावनि जाथिनि बा गावनि हारिनि एसे माबाफ्रानो एसे आलादा जायोना गावनि एखेबारे जाथिनि मानसिखौ लोगो मोनथारब्ला एसेबाबो माने साननाय हनायफ्रा बा नोंनि गोसोफ्रा एसेबाबो माने बेलेग स्टाइलाव फैयो आरो नोंहाखौ बेलेग जाथिखौ जुदि लायोब्ला आजिखालि मा जायो माने अबेबा गारि लांनाय अबेबा मा लांनाय सोरखौबा बिदिनो किडनेप खालामनाय मा खालामनाय आं दाख्लैसो नै मैया दाख्लैना मासे नुदों आङो माने शिलंआव बिदिनो गारि लांदोंमोन गुवाहाटिनिफ्राय बिदिनो ओमफ्राय माने मानसिखौ माने लेंहरलायनानै लेंहरनानै माने किडनेप खालामनो होननाय आरो बेबायदिबो जायो आरो ओंखायनो माने गाव गावनि मानसिखौ थायोब्ला आरो जायगानि मानसि हिसाबै एसे गोसोफोरखौ मोजां मोनो आरो बेनिखायनो आं सानबाय माने बिथांखौनो फन खालामबाय लेंहरबाय बेबायदि आरो बिथाङाथ' दायो आं खोनानायाव माने सिंगोलसो बायदि मोनदों आङो हाबाबो जाबावाखैसो होननाय खोनाबा नङा होमबा ना हाबा जायाखैना हाफोर लाबायनाब्रा नों गुवाहाटियाव लायाखैना लानायनि सिमां दं नामा सिमाङाथ' बिदि गैया प्लानिं माबा मोनसे माने जायगायाव थायो होनदों नोङो रेल नारेंगि पात्तर कुवारि बर' गोजा नामा बर'बो दंना आं ओरैजाय एबार बे जाहैबाय इयाव दिसपुर नायो तेजपुर नै बियो एसेम्बलि जनता भवन खाथियाव आरो जनता भवन खाथियाव बियो दा ससे थांबा एसेम्बलिखौनो सेक्रेटारियेटआ बेखौ खोन्थालांसै नै आरो दाहायथ' माने फुजा माने ओरैबायदि मानसि जागोन बेफोरथ' गारियाथ' गारि ओरैबायदि गारि जागोन बायदि मोनदां ना बहुत गारि दा नै आराम्भ' जाबायानोसै गारियानो गारि ओंखायनो जों दायो माने फटाफट ओंखारलांनो होननानै फैबाय आरो सिरियाखानानिफ्राय आं माने भिडिअखौ टुर्न माने मोननैसो थुख्रा बानायसै आरो नैबेखौ आं मोनसे भिडिअ होगोन आलदा जोङो दायो थांगासिनो नै सेक्रेटारियेट अफिस मोनसे बैनो नामाब्रा बेयो मा इयो माबा इयो साइ पार्टिनि हेड अफिस सापाखातनि आयो बिराद जामलै एसे खोन्थालांसै गुवाहाटि टाउनखौनो माथो खालामबावनो उपायथ' गैला बेलेगथ' खोन्थाथावथ' गैला लामाफोरखौ खोन्थालांसै आङो बे दिसपुर लास्ट गेट होनलायब्रा नैबे दिसपुर लास्ट गेट बेनि उनाव नैबे ब्रिजखौ बारबाथाय जाबाय आरो जोंना डाउन टाउन ना जिएस रड माने गुवाहाटि शिलं जों फैयै दायो बालाजी मन्दिराव बेरायनोसैलाय बालाजी मन्दिरनि हाबलांग्रा गेट एकदम फार्स्ट हाबजेनबाय आरो नै ओरैबायदि साफा नुदों आं क्लिननो ओमफ्राय बर्थमानसिम बारा मानसि दंना गैया बेखौथ' मिथिथ'वा दा नुनायाव खम नुथ'दों आरो नै फैदों सोरबा फोथा लाना फैदों मादों जे मन्दिरफ्रा नै
बेनो जाहैबाय बालाजि मन्दिर मोनासेयाव बांसिन मानसिखौ जानाय बायदि नुयो आङो ना दा एसे खम इयाव गारि पार्किं दिन्दुला मा दिन्दुलाखौ नायदों नोंलाय माखौ दिन्दुलाखौलाय मा नांगौरा जोङो दायो बालाजि मन्दिराव मोनफैलायबाय फाइनालि थांखो नोङा नि नुजाना नै सासे एकदम सिगां फैयानो माबायदि मानसिलै बे गिनो रोङै गिथारालै बे मानसिया आसुरितसो आनै फै ओइ रब्रा र' दा थांगोन ओइ सिगाङाव मोनहैबायानो बे गिथारालै बे मानसिया ओरैबायदि मानसि दायो बारा मानसि गैथ'वा जोङो दायो मोनफैबाय 2टा बेसेबां जाखो टाइमखौ नायनो र' बेसेबां बाजै मोनफैखो माने बालाजि मन्दिरनि माबाखौबो एसे खोन्थालांसै आङो बे जाहैबाय 2:47 2:47 जों मोनफैबाय आरो एसेनिफ्राय डाइरेक्ट ओरैजाय एसे खोन्थालांसै जायगाफोरखौहाय बे जाहैबाय गारि पार्किं आरो ओरै गारि दोनजोब्बाय नुदोंना जायगाफोरखौ साफा नुदों आरो क्लिननो ओरैजाय मन्दिरारिबो दङ जोंहाथ' रानिया हनै ओइ नै बेयावबो माबा खामानि मावबाय दं माथाय बियो मानि खामानि मावदों बेखौथ' मिथिला माबा बिल्डिंसो बानायदों नामाथाय बेखौ मिथिया दायो थांखो मानसिया सिगां मा ने नों माथो माबा जानोबा नों मा जानो लुगैदों ओरैसो नाय जाग्राया एखेसो दङ नै गुसु लोंबा मा जागोन नोंलाय थौ जाग्रा लानोसै थौ जाग्रा लाग्रोन थौ ओरैजाय जाग्राया नै जायगाखौ साफा नुदों ना नि मालाय आनिया माबा मोनसे उखैथारबायनो खोन्थादो मा उखैदों जुस मोजां खोन्थाब्रा माथो मोजां बोरायनानै माखौ लोंगोन नोंलाय क्या पिएगा बालाजि मन्दिरखौ एसे खोन्थालांसै जायगाफोरखौहाय माबायदि साफानो क्लिन मन्दिरा मोननै मोनथाम दङ बेखौबो एसे खोन्थालांगोन आङो जेरै दंफांफोरा माने साफा नुदों आरो दंफां इयाव माने बिदिनो बायदिसिना लेथ्रा जानाय नुवाखै आङो ओरैबो नुदों ना नै बेनो जाहैबाय मन्दिर ओरैबो मोनसे दङ ओरै मन्दिर ओमफ्राय नैरैजाय इयाव माने दैफ्रा माबा आरो एसे इयाव दै जाना दङ थेवब्लाबो माने हा नालाय मोजां नुदों बिसोर माने फट' साफायदों आरो ओरैजाय नै बिराद गोजौखा जे लामाफ्रा नै मानसिया सोरबा थांदों सोरबा फैदों आरो जेनै फट' लादों बिराद गोजौ मन्दिरा ओमफ्राय ओरैजाय जाबायना नै माने अखा हानायखाय माने सोब साफा दै गोजा आरो जिरायग्रायावबो मा जाहैबाय माने हाब्रु गोजा नै निसय नोंथांमोना नुदों जानांगौ माने सम नांबावगोन आरो नै हाब्रु इयाव माने बेयाव जेबो माने गासिबो हाब्रु गोजा आरो इयाव माने थाजानाय बा बेरायजानाय बेफोरबायदि खुनु जायगायानो गैथ'ला माने दायो आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थाबाय जों माने सानदोंमोन आरो ना बेयाव माने मानसिफ्रा फैयो नालाय इयावबो नैबेबो बन्द' जाना दं खोमा हाउस अफ एनि काइन्ड नुदोंना ओरैजाय सिंखैजाय माने लेट्रिन बाथरुम ओरैजाय दं आरो ओरैजाय नै टयलेट राउन्डखौ एसे खोन्थाबाय आङो नै दै दंना बेफोराव दै दं माने खिन्थु बेरायजानाय जायगा गैथ'ला आरो बेयावहाय आं नुनायाव आरो फुजाबो जाहैबाय मानसिफ्राबो एसे खम खोमा बेलेग बारफ्रावबा मानसिफोर जायोमोन खोमादां दायो माने गैथ'ला माथो मानसिखौनो नुदिया आङो थेवब्लाबो बेखौनो एसे खोन्थाबाय आं नोंथांमोननो ससेब्लाबो जों फैदोंमोन फैनायालाय इसिबां माने जाबायदि मानसि नुनांगौ नुदिया ओमफ्राय आरो जेसेबां माने बिनि जायगानि थासारिफोरखौ माने आं ओरैबायदि क्लिन नुदों आरो साफा नुनायाव आरो एकदम साफा नुदों आं माने बरियानो ओमफ्राय नै जोंना आरो बिमा फिसा सानैजों फट' लागासिनो सेल्फि लादों बिसोर सानैजों सोरबा जोंना रानिया ओरै थालाय फट' साफाय जागासिनो जायगाफोरखौ नुनानै मोजां नांबाय आं साफानो क्लिन आरो नै बिदि आरो